বেলেগকে দেখাবাই जोंनि मेडिया दाखुक समनो তিনি আসলে जोङो জায়গা হিউম্যান রাইটস অফিসে মাফাইनायनि कारनखाय চিনি কয়েকদিন सिगां 2 दिन सिगां एराउन्ड চিনি नन्दनगर बाजाराव जे मखिजों फालनाय रंनि साखाव कायसा जबरदस्त अन्नाय खायजाकमानि बंनि मखिजों साखराव उइतलांमानि गारियाव बक्से लोड खायतलांमानि बर्न सागनाय खायमानि बंनि मखिजों सुजानाय मानैथे कारण मखाय केबनि 10,000 15,000 20,000 अबहाय रांनि मानै जे लुटपाट खायतलां थामानि आबनो चिनी एमडीसी सूरज देव बर्मा बिनि मकल कलाई बराताराति खायै बाबनो प्रोटेक्शन होनानै प्रतिबाद खालायफैता पासापासि बुआबनो एफआईआर बुक खालायका ओंखाय एफआईआर खालायजाका ताबुकफानो किन्तु रमजागियाखौ जे बरक काल्प्रिक बताखौनो रमजागियाखौ जे तिनि हिजो आजाका स्पट वेरिफिकेशन खालायो साबनि बमति मानैतलां जाखा आबनो डिटेल्स नावै अब कैसा ह्यूमन राइट्स वायलेशन नङै तंखाने अफिसाव फै जों तिनि कमप्लेन दफाय ओंखाय जों तिनि कमप्लेन रिक्लां थांका आन लगी दङ चिनि प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ नि चिनि मैडम मनिहार दङ चिनि मैडम सपना दङ एमएन चिनि मानदाय कन्स्टिट्युएन्सि नि एमएलए ओंखाय जों अब तिनि कमप्लेन रिक्लां थांका जों कोय दिन ऑब्जर्व खायनाय ओंखाय अबनो काय चिनि टीडब्ल्यूएफ नि जत बरम गोनां चिनि सदस्य रक दंबायो ओंखाय तिनि कमप्लेन रिक्लां मानि परे जों कोय दिन ऑब्जर्व खायनाय अब कोनो एक्शन हाजागियांखाय जों तैसा नक खालायनाय जों नायो अबनि प्रपार जस्टिफिकेशन नंना नोंथु जे बर' रकनि जेसेबां लस जोंखा बर' अरां किप्लिमाना नोंथु हामबाय।